जोंना 1 नं लकेजार गामि चिरां डिस्ट्रिक्ट दा बे जाहैबाय थांनाय सावन मासनि 1 तारिख 1429 बांला बे समनिफ्राय नैबे लकेजारनि जाय दैनि मुलि होग्रा आइ गंगा मोदायजोजों अननानै होजानाय बे बिथाङा बे दिननिफ्राय हरजेननाय जादों। दिनैसिम 7 मासाव रानिं। दा बे हिसाबै जोङो बे कमिटिनिनो सान्थि कमिटिनिनो माखासे रिपर्ट लाग्रा हिसाबै जाय गामिनिफ्राय जाय बिथांमोनहा बे दैनि मुलिखौ लांनानै मोजां रोखोमनि बेमारफोरनिफ्राय उपकार मोननो हादों बिथांमोनखौ जोङो माखासे लिस्ट हिसाबै लाखिदों। गामि, पस्ट, डिस्ट्रिक्ट, मबाइल आरो बेमारनि लक्षन बेफोरखौ लाखिनानै दोननाय जादों। दासिमाव बे हिसाबै जों फरायथिना होनाय जादों। बेखौ नोंथांमोननिसिम फारि खोनासंनायाव एसे समबो लानो हागौ, बेखौ खावलायखानाय जाहैबाय। जेरै नामा जाय दिनै उर्मिला नार्जारि, लोखोनागुरि, क'क्राझार उदैनि प्रब्लेम दङ बेहा, बिथाङा बे मुलिखौ लांनानै हामनाय जाहैबाय। तिरथ ब्रह्म बिथाङा जाहैबाय बासुगाव, बे जाहैबाय आथिं सानाय मिजौनाया हामदों आरो बात बेरामबो दङमोन, बियो बे मुलिखौ लांनानै हामनाय जाहैबाय। जयमति बसुमतारी, बागमारा, पाठशाला डिस्ट्रिक्टआ जानजियाव सानाय आरो अहेब सानाया मोजां जाबाय होननानै बे रिपर्टखौ होलांनाय जाहैबाय। मद्राम नार्जारि, 8 नं गोजोनपुरि, चिरां बात बेरामा हामदों, बेखौ बिथाङा होलांदों। श्रीमती दांदुलि नार्जारि, बाथ'पारा, चिरां डिस्ट्रिक्ट आथिं सानाय मिजौनाय फायखाना खसा जानाया हामबाय होननानै रिपर्टखौ जोंनिसिम होलांनाय जादों। सुमित्रा बसुमतारी, दुलिगाव, चिरां पेसाब, खर' सानाय, आथिं सानाया मोजां जादों होननानै बे रिपर्टखौ होलांदों। चितन बसुमतारी, बिजिनि, चिरां बिथाङा अन्थाइ जानाया हामदों होननानै बे रिपर्टखौ होलांनाय जादों। सुजित गयारि, माख्रागुरि, चिरां डिस्ट्रिक्टनि उदै सानाया आरो उदैयाव खिबा प्रब्लेम जानाया मोजां जादों। कनक ब्रह्म, साउथ काजलगाव, चिरां आथिं सानाय मिजौनाया मोजां जादों। कमला बसुमतारी, सिनस्रि सानाय आथिं सानाया मोजां जादों, बिथाङा चिरांनिमोन। चितन नार्जारि, काजलगाव, बाथिपारा, क'क्राझार मुलि लांनानै माखासे देहाफोरखौ मोजां मोनदों होननानै बियो बे कमिटियाव मास्क आरो लोगोसे त्रिपाल अननानै होफैनाय जादों। अमुल मुसाहारि, क'क्राझारनि बिथाङा गेस्ट्रिक इमप्रुभ होननानै लिरनानै होलांनाय जादों। रबिन बसुमतारी, बिरबिरि, चिरां आथिं सानाय मिजौनाय आखाइ सानायनिफ्राय मोजां जादों। दिलीप बसुमतारी, चिरां डिस्ट्रिक्ट लखना बेनामा आथिं सानाय, आखाइ सानाय, मिजौनाय आरो अहेब सानाया मोजां जादों होननानै लिरना होलांनाय जादों। सहिला ब्रह्म, क'क्राझार बिगुरनि सिथर जानायनिफ्राय उपकार मोनदों होननानै बेहा इमप्रुभ होलांनाय जादों। जावरि ब्रह्म, बेलुबारि, चिरां बिगुरनि बेमारा हामदों आरो फिथर जानाया खमायदों होननानै प्रमाणखौ होलांनाय जादों। पद्मेश्वर बसुमतारी, चिरां पेरालाइसिस बेरामा मोजां जादों होननानै खेबसेजोंनो बे प्रमाण होलांनाय जादों। रदेश्वरी मुसाहारि, बाक्सा ब्रह्म धोरोमनि मानसिमोन, उदै सानाय आरो आखाइ सानाया आखाइयाव नार जानाय बेदर जानायाबो हामदों, बेखौ होलांनाय जाहैदों। लाहारि नार्जारि, बिजिनिनि, चिरां उदै सानाया हामदों होननानै बिथाङा प्रुफ होलांनाय जादों। खेबसेनो जाहैदों बियो। धनिराम ब्रह्म, हाब्रुबारि, चिरां उदैयाव अन्थाइ जानाया हामदों। गायत्रि नार्जारि, 1 नं दिहिरापारा, बाक्सा टन्सिल बेमारा हामदों। दिपाली बसुमतारी, दतमा, क'क्राझार सिनस्रि सानाया हामदों।
जहर सिंह नार्जारि दादुइबिल प्रेसार स्टप इमप्रुभ होलांनाय जादों मानसिया ख्रिस्टानमोन सन्जिता बर' बाक्सा फाइल्स बेमारा हामदों होननानै प्रमान होलांनाय जादों दिबियाराम बर' दिबिया रामसियारि बाक्सानि खिनायाव प्रब्लेम दंमोन होननानै बिनिफ्राय उपकार मोनबाय हिसाबै बिथाङा प्रमान होलांनाय जादों निरन बसुमतारि दिनेशपुर गलाघाटनि आथिं सानाय आखाइ सानाय आरो मिजौनाया हामदों होननानै बियो प्रमान होलांनाय जादों अमर सिंह दैमारि 1 नं बिक्रमपुर नोलाबारि चिरां आथिं आखाइ सानाय आरो बिगुराव फिथर जानाया मोजां जादों अनन दैमारि बिक्रमपुरनि बिबो आखाइनि नार जानानै बुनाया मोजां जादों होननानै प्रमान होलांनाय जादों गीता गयारि हास्राबारि बाक्सा सिं सानाय आथिं सानाय आरो अहेब सानाय लोगोसे फिसालानि फरायनो गोसो गैयाबो फरायफिनदों होननानै बिथाङा प्रुफ होलांनाय जादों हाफांबाला ब्रह्म निकन जरा थिखन जरा क'क्राझार अहेब सानाय अन्थाइ जानाया मोजां जाबाय खेबसेजोंनो बिथाङा प्रमान होलांनाय जादों उदांस्रि बसुमतारि दुमब्रुगुरि बाक्सा माइकिया जाब्ला उदै सायोमोन बियो मोजां जाबाय होननानै प्रुफ होलांनाय जादों सरगरसि रामसियारि दिग्लि बाक्सा आथिंनि सानाय आरो थाबायनो हायैया मोजां जाबाय होननानै प्रमान होलांनाय जादों प्रेम बसुमतारि बकभुरि बाक्सा खर' गिदिंनाय बिखा आलौनाय अहेब सानाया मोजां जादों ललिता गयारि दलापारा बर' बाजार चिरां सिं सानाय अरदाव बायनाया मोजां जादों खेबसेजोंनो बेखौ प्रमान होलांनाय जादों सबनिबाला बसुमतारि रौता बाक्सा मेगननि डिफेक्ट दङमोन बे खेबसेजोंनो मोजां जादों होननानै प्रमान होलांनाय जादों प्रनिता बसुमतारि बिजिनि चिरां सिनस्रि सानाय आरो उदै सानाया मोजां जादों दयापति बसुमतारि बिजिनि बिबो बाक्सा गेस्ट्रिक आरो साइनिस बेमारा आरो आथिं सानाया हामदों भद्र स्वर्गियारि दामगामि चिरां आथिं सानाय आरो आखाइ सानाया हामदों जनालि बर' खाग्राबारि बाक्सा आखाइ सानाय सिं सानाय मेगन आनलेक जानाया हामदों गणेश्वर बर' जोनोमपुरि सनितपुर आसाम स्टन इमप्रुभ बेखौ होलांनाय जादों हायलु बसुमतारि जेंग्रेंपारा बाक्सा आथिं सानाय आरो जानजियाव सानाय बुख्रबनाया मोजां जादों सनास्रि मोसाहारि फालमानगाव बाक्सा अहेब आरो सिनस्रि सानाया हामदों फुजा बर' फालमानगाव बाक्सा माइकिया जाब्ला उदै साबाय थानाया हामदों अनिमा बर' फालमाननाय बिखा आलौनाय आरो आथिं सानाया हामदों बरपेटानि बिस्ति बर' खोदोमगुरि बाक्सा आखाइ मिजौनाय खर' गिदिंनाया हामदों आगदाथिं जादोंमोननो गिलिलिउ बरगयारि सालाकाथि क'क्राझार आथिं सानाय अहेब सानाय आरो सिं सानाया हामदों होननानै इमप्रुभ होलांनाय जादों थपसर बसुमतारि सालगुरि उदालगुरिनि हार्ट बेमार बिखायाव जानाया हां लानो हायैया मोजां जादों बयजन्ति बसुमतारि 2 नं सुवापुर होदों सुवापुर ना मा जिखुनु जाया माने
तामुलपुरनि मानसिया टनसिल आरो उदैयाव बेमार जानाया मोजां जादों। बालें नार्जारि मसलपुर बे मोदोमाव सिथर जानाय मेगन नुयैया मोजां जादों। रयन्ती ब्रह्म उदालगुरि टाइफड आरो लोगोसे उदै सानाय सिं सानाय आरो सुगार जानाया मोजां जादों। बैसागि बसुमतारि दुर्गापुर बाक्सा खोमा खोनायै गोमजोर गोमजोर मोननाया मोजां जादों। बेजों लोगोसे दांदुलि नामा होखो जायगा बाक्सानि बेयो चाइनिस बेमारा मोजां जादों होननानै इमप्रुभ लानाय जादों। बर्थमानाव 54सा मानसिया बे आइ गंगा मोदायजोनि होनाय दैनि मुलिखौ लोंनानै मोजां मोनदों होननायखाय जोङो रिपर्टखौ दोननाय जादों। माखासेखिनिया एरियानिखौ जों मोनदोंमोन गोबांथार आरो जाय मुलि होग्रा बिथांनावबो 7बासो दङ आरो गामिनि मानसिफ्रा होफैजोबनाय जायाखै लाजिनांनाय मोननानै एसे बिथांमोनहा सानसे समाव होगोन। जों बे बिथांमोननि माखासे हामनाय रिपर्टखौ लानानै बिथांनि आइ गंगा मोदायजोनि जानानै जों गांसे गिदिर डायरि लिरनाय जासिगोन। बे डायरिनि नामा जोंना दाहाल जाहैगोन। बे हिसाबै जों नोंथांमोननिसिम आसा थिबाय उनफोराव जों डायरिखौ लिरखाङोब्ला नोंथांमोनखौ लानानै बेखौ फोसावफिनबावनाय जाथोंसै बेखौ मिजिं थिनानै दिनैनि बिथांमोननि बेमार हामजानाय रिपर्टखौ होनानै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।